ओमफ्राय गासिबो बुख्रुबलांजोब्बाय माइरं थाइरं गासिबो जोस्रावलांजोब्बाय थौ आरि बुख्रुबजोब्बाय ओमफ्राय बासन बरथन गासिबो फुख्रियाव गारसोमलांबाय आरो बे बेटारिखौबो गासिबो दैखराव गारसोमलांजोब्बाय जेबो गैला न'खौबो बुसिलांजोब्बाय गैला जेबो संजानो बासन बरथनानो जेबो गैला आं मा जानानै थाबावनो दा जेबो थाइसेबो फैसाबो गैया आंनाव न'खौबो जोसिलांजोब्बाय लेब थसक गासिबो दानसिजोबलांबाय अमा थमा गासिबो बुथारलांजोब्बाय बेरा बाथाम गासिबो दानसिजोब्बाय न' उखुमखौबो गासिबो थिंखौबो दानसिजोब्बाय जेबो गैला हो प्रमद होनो मानि थाखाय बिदि खालामफैदों रायजोफ्रा नोंसिनि आं बोरैथो मिथिबावनो मालायबा मा थाखा लानानै बेबायदि जादों आंथ' मिथियाना आफा मा घटना मारै खालामनानै थाखा रेन लानानै बिदि खालामदों आं मिथिया आंनो खिन्थाया हो बिसोरो नोंसोर न'आव गैयामोन रावबो एहे आं गैयामोन न'आव आं एसे दस्रायावसो थांदोंमोन हो फिसालाबो गैखाया मैयानो अबावबा थांदों बिहामजोबो थांदों आं हारसिंसो हराव थादों रावबो गैयामोन आंखौ बुथारलांबाबो मोनोमोन आरो आं हारसिंसो थाबाय थाखादों हराव ओमफ्राय आं सोर बिसोर थिनालिनिफ्रायनो फैदों बुख्रुबग्राफ्रा आं सिनाया आं बारा थाबायलाबायाबो आं सिनायलाबाया मानसिफोरखौनो आं जेरावबो बेरायाबो नामबो मिथिया मानसिखौबो सिनाया आङो बिसोरखौ दा फिसालाफ्रासो सोरजों मा लालायनानै मा रिन जादों आं जेबो मिथिथारा आंजों फिसालाया खोन्थायाबो आंनो मिथिया आङो जेबो न'नि माल माथाखौ दिख्रुबलांजोब्बाय दानखावलांजोब्बाय गैला गेस थेस गासिबो दानखावजोब्बाय बेटारि माबाखौबो दैखराव सोजोब्बाय लोंजाला नंखायनोबा नायलांदो नोंसोरो जेबो गैला ओमफ्राय आं मा बुंनो जोङो गामि हिसाबै जोङो गामियाव मा जादों तदन्त लायो गामि हिसाबै बेहाय मा जादों जों खबर लाफैदों जों बेहायबो जों जेबो बुंनो हाया पाब्लिकनि खोथा माने बिसोरो कालेकसननि खोथा नङा होनबा कालेकसननि खोथा माने बेहाय जोङो माने गुरुत्त' जोङो बुंनो हायाखै आरो माने बे बुफाय सिफाय खालामलांबाय जों बेहाय जों जेबो बुंनो हायाखै जोंना बे ओमफ्राय न'खरनि गारजेनखौ जोङो एरायजानो बादोंमोन थानांगौमोन थायोबा मोनसे फायस्ला जागौमोन जोंना बे माने जों दुखु मोनदों न'खरनि मानसिया माने थायोमोनबा माने बे रोखोम माने उनस्थिथाबो जानाय नङामोन खोमा बिसोरो गासिनो मा पाब्लिकनि खोथा माने आं नुदों माने अमा दाउ बुथारनाय अमायाथ' बिसोरनि दाय मावाखैमोन अमाखौ बुथारना फख्रियाव गारदों माइरं बिसोरो गासिनो खालामनो लोखि जिनिस बेखौ बिसोर खालामनो मोनामोन माने आङो बेखौ दुखु मोनदों माने अमा मानै बुथारदों फख्रियाव गारसोमदों माइरं दै गारसावदों न'खौ बुफाय बुसि खालामदों बिनि जिखुनु माने न'खराव मा दं माला माथा अरननानै बिसोरो सेस खालामनो दोनाबारि मैना बेनो आरो अनेक अन्नाय जादों बिसोरो फैनायाथ' जों बेखौ हिसाब होनो हाला 150-200 150-200 बिदि जागोन आरो जोंथ' बेखौ माने पाब्लिकखौ जोंथ' साननो हायाना बिसोरो फैदों बिसोरो माने फैनानै बे बुस्थुखौ मावफैदों आरो बेनो आरो आंना बेनो आरो